Hello guys, खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। गुड मर्निं। ओमफ्राय जोङो नै फुंनि बेरायदों आरोना लामायावहाय सिखारनानैहाय एसेयावनो बाबुखौ बेरायहोदों। गुसुथार थान्दा बोथोर। स' सानसेनि ब्लगखौ दिनै नायलांदोलाय सोलो। हामा बिदिनो हामा गाराखैखौ गाखोबो ओरैबायदि डिस्टार्ब खालामो दैसाबा बिब' लेखा फरायनो नागिरनायाव माने दाहोनसै आरोना माइ गोलैबोगोन। अ बहुत कम्फर्टेबल थ' गुदुं मोनलायलायखायो नै। Hello guys, देखो आपन को सेल्फी में क्या मिला है? कौन दिया है तुमको? ये सब लेने क्यों दिया है? क्यों देखने के लिए? तो बोलो ये क्यों रो रहा है? क्योंकि इसको मेरा किताब चाहिए। कलम दो, कलम इसको। और साथ में समोसा और मिष्टी भी खिलाए हैं। तो बोलो थैंक यू सर एंड मैम एंड मिस। गाइखेर लोंबाय, गाइखेर बानायदों आङो, गाइखेर लोंगासिनो नै। नों मा लोंदाबा? गाइखेर लोंदों गाय आंनि फिसायानो। गाइखेर लों माने दिनाव खननै लोंहोयो आरोना आङो बे गाइखेरखौ। नान होनो, नान पाउडार ओमफ्राय दै गुदुंजों दुंबुर दैजोंहाय लगायना होयो आरो दिनाव। फुङाव 8:30 9:00 गेजेराव खनसे लोङो, ओमफ्राय नै दा मोनाबिलि 5:30 6:00 गेजेराव खनसे होयो आरोना। बिमानि जानायजों लोगोसे गाइखेर एसे, ओमफ्राय सानजौफुआव एखमबा ओंखाम होयो आरो एसे। एखमबा जायो एखमबा जाया, गथ' मानसिना। ओमफ्राय खाजा बनजाखौबो बारा जाद्लाबाया, ओरैनो रिंफोर होबा मोनसे गाहामल' जायो आरोना। लोंजोब्बाय हनै आं फिसायो सोनायानो। गुड बाबा गुड। वो फिनिश किया है बाबा तुमने? फिनिश किया? फिनिश करो मेरी बाबा फिनिश करो। लोंजोब्बाय आद्रिनो उखैदोंमोन बियो, लोंजोबखायो आरो। नै अबावबा थाम्फै नुदोंना? थाम्फैयाबो अयथासार थाम्फैहाय। आयु जि थाम्फै जोंनावल' ना मानसिफोरनावबोथाय। आथ' बुहरबावदोंसो आंनाव। नामागौमोन इहि दैसाया लोंजोब्बायहाय। न लोंबा होन। फिनिश किया है मेरे दैसा ने। लोंबावनाय? लोंलालै थोबाय, लोंजोबथारबाय। एबार नांसला बियो लोंखांबायना, फुरा गेलेबाय थानोसै आरोना, मानबायख्रावबाय थानोसै बियो एबार। खुनु नांसला आरो एबारहाय। उदैया बरथिक जाबाय नालाय। नै उदैया सकाल सकाल खाना खाऊंगी लक्ष्मी ने। लक्ष्मी कल का बचा हुआ सब्जी, आलू का सब्जी खा के ट्यूशन में जाएगा। ट्यूशन है उसके आस और कॉपी बाजी। कितने बजे है लक्ष्मी ट्यूशन? 8:30 बजे। चलो खाना बनाते हैं तुम्हारे लिए। दिनैनि ओंख्रिया जाहैबाय दालि जहल, ओमफ्राय बेयाव ओंखाम जानबाय आङो, ओमफ्राय फान्थाव आरोखि ना। फान्थाव होनबाथाय आंनि फेभारिट। लाब्रायावनो जा, एवनायावनो जा, बाथोनावनो जा, फान्थाव। पापर एवसे पापर नै पापर एवसै। दैसा
Pemanggil ke? Ah, Desa. Or subadan na be or ko sa nudong to. Nang ko sa toy nan tamagon be oraw. Or suda nang sira deglai or sai. Handa wat fuli jongon be dana. How, Baba? Pada boy ya orang sabar ni lalu berada. Baik sabar aja susu dengan sabar. Ampai balu tetap. Dunia nomor dunia hari ini sudah. Sama pun okey. Berat kita benar kita jana. Ampai kau betul isi lun cerita. Kau betul tu bahasa betul lagi. Ribu lelai batera. Kau betul isi ni bayang. Jangan sedih. Kalau saudara sendiri bicara, kalau kita pantau pada jam zaman bayar pasti alu yang masuk ni, alu dia pantau saya alu yang bayar nampai papar sama mai ni, apa jana say. Oh, dah manja bapa dia aku deh, manja. Iya, aku nunggu lagi. Dia aku bangun deh, mama deh. Oh, nih bila kita aku cina ya, bina batai. Bu, tengah Laksmi kau langkai deng, Laksmi kau. Tapi gua kai Laksmi ya, pernah Laksmi ya? Ah, dia pernah. Ah, Shingra, Capung, dia bro. Dah berbuat aja nak Laksmi. So kotor behai ni. Ni bijak bat sulang saya. Bijak bat sulang dah saya. Oh bijak. Oh bijak. Nah itu desa ni dia nak. Lama yang man baik. Adisa, nampu hatang nai. Adisa. Nang buat hang na bijang. Apa dia apa apa dia? Betul. Tuh pui tahu nang nafsu kayaknya. Apa dia apa? Soal keperang ada nih parcel sokideng parcel mana yang dikurang menarik na mesoai. So ma betul yang menentang mendapat unboxing halam nanti kan siang. So jenis konai deh. Unboxing halam say. Bina जाहैबाय नै नायबानो जाबाय मेसोनिफ्राय आं मा बिहरदों 495 नि आरोखि ना ओमफ्राय आनबक्सिं खालामसै Oh my god मोननै ओरै बाबा बेनो जाहैबाय आंनि ब्लाउस Oh, terusnya kembali. Okay. Blouse. Bener 295 मोननैजों 150 बा गाननोलाय मोजां जागोन सिफोरालाय मोजां आरोना नै फ्रि साइज नालाय गाननानै देखायसै र' गाननि आं दे नायदो गानबाय नै खोनसे गोलावनो मोजां नुदों ना गानला बेखौ Good night, bye bye. Love you all.